डेन्जार बुस्थु गलिबाय दा ओमफ्राय बेखौ दंफां थुख्रायाव सिथाबगोन आं लोगोफोर दे डेन्जार गोरा जाबाय लोगोफोर आङो दा नै आन्डारपेन गिजियावबो बेखौ फुननायनानै सिथाबनो नागिरदों आरोना हेलौ लोगोफोर आं दिनै टेस्ट खालामनो नागिरदों प्रेटल बिनिफ्राय थार्मोकल बे मोननैजों मिलायनानै मा जायो नोंथांमोना मिथिगौ दा बे मोननैजों मिलायनानै आङो मोनसे पावारफुल माने ग्लु बानायनो नागिरदों लोगोफोर थारमाने आथा बानायनो नागिरदों दा एक्सपेरिमेन्ट खालामनायावहाय एसे बेरफ्रुजानो गिनांगौ बिनिखायनो आं एसे समा हमखाबाय आरोना ओमफ्राय ग्लभ नांगौमोन ग्लभ गैया आंनावहाय लोगोफोर लाबोनोबो रोङासै बायनानै दा नोंथांमोनहा दिनैनि भिडिअखौ नायलांदो बिनिफ्राय जाय नोंथांमोनहा बे भिडिअआव हाबसननानै जानला मोनला नायदोंब्ला माने सापर्ट खालामनो गोसो गैयाब्ला नोंथांमोनहा थैजासिम नैबे चेनेलाव दाफै दे आंनि भिडिअखौ अननानै दानाय बेफोरबायदि सापर्ट खालामै मानसिफोरा नायनो नाङा दे लोगोफोर गिबियावनो होनखाबाय बिनिफ्राय जाय नोंथांमोनहा सापर्ट खालामो अननानै नोंथांमोनहा शेयार खालाम नायबाय था बिनिफ्राय कमेन्ट खालामबासो जाय नायदों जाय नाया बेखौ मिन्थियो नालाय दा दिनैनि भिडिअखौ नायलांदो इन्टारेस्ट जागोन चलो स्टार्ट करते हैं भिडिअखौ और नैबे ड्र'ना बिरबाय थादोंना बेयो जाहैबाय आमेरिकानिफ्राय लाबोनाय लोगोफोर नैबे पेट्रला 20 थाखानि बायना लाबोनाय आरो दा लुनोसै बेवहाय एसे लुना लानोसै गासिखौबोथ' बाहायजोबनो हाया नालाय यस जाथ'बाय बारा बुरजा होनो हाया आरो थार्मोकल फुगारनांगोनसो नामा थार्मोकलखौहाय बिसिनानै सोमसै दे गिबायसो नामा देखो गलिबायना गलिबाय बांद्रायबायदां आरो नै मोनसे बावनोसै डेन्जार बुस्थु गलिबाय दा बेनो जाहैबाय आथा जागोन हाब बांद्रायबायदां आरो एसे बावनोसै गोदौलायो डेन्जार बुस्थु जोंनि गामि एरियानिया मिन्थियाना लोगोफोर माने साइन्स फरायग्राफ्रा मिन्थियो दा जावहरलायगोन बिसोर साइन्स फरायग्राफ्रा लोगोफोर नोंथांमोनहा नुबाय दा थारमाने अट'मेटिक हारसिंनो गलियो बे बुस्थुआ गेब्रु जानो गिनांगौलै बांद्रायबाय बुस्थुआ आथाया बांद्रायबाय आथानो आनाबो माबाया थार्मोकलाथ' एसेल' जाबाय ओमफ्राय पेट्रल होनाया बांद्रायदों आरो बाराद्राय होफ्लांबाय आङो बिनिफ्राय आङो दा बेखौ एसे ओरै लेरलाना लानोसै दे ओमफ्राय बेखौ दंफां थुख्रायाव सिथाबगोन आं लोगोफोर दे सिथाबनायनोसै आङो र' आथा जागोन ना जाया दा आङो नै दंफां थुख्रा मोननै लाबाय बे मोननैखौ ओरै सिथाबनानै नायनांगोन दे बिनिफ्राय दसे नेनांगोन आरो माने सिथाबग्रोमोना बियो माबाया नालाय गोरा जाया ओंखायनो टाइम होनांगोन आरो बिदिनो दसे थानानै बेखौ बोखानानै नायनांगोन आरो दा नोंथांमोना नायलांबाय था गोरा जायोना जाया लोगोफोर दा मोजाङै मिक्स खालामना लाखाबाय नैबावसो थाफैबायलै नै बेवहाय दा नै आंनावहाय दंफां थुख्रा दंखायो बेवहाय सिथाबनोसै नै फुनलाबाय आङो बुरजा नांथारगौ माथो सिथाबगोन ना सिथाबा नायनोसै दुनिया का सबसे ज़्यादा पावरफुल ग्लू आयै हा दंबावोसो मोननैजों नैबे मोनसेयाव सिथाब माबायासै फुनासै मोननैजों सिथाबसै दे यस मोजाङै नांखोना नांदिया जिखुजाया सिथाबबाय नै गावख्लाबनाय दंखायो दा दस्राखौ सिथाबदों गाजों लोबथाबदों होनगोनलाय सिथाबबाय आरो मोनसे दंबावो बेखौ बे साइडआव दोनथ'नोसै र' नैबे गिलास प्लास्टिकनि गिलास जिनायखौहाय आं एसे सिथाबनो नागिरदों
लोगोफोर आङो नै दा बेखौ सान्दुङाव फोरानना लागोनसै दे सान्दुङाव दोनसै नायना लाखानाय गानाय दंखायो आं दा नै नैबावहाय दोनथ'बाय सान्दुङाव एसे रानथोंसै जाबाय दा ओमफ्राय दसे उनावहाय आङो बेखौहाय बोखानानै नायनायसै लोगोफोर आङो दा नै आन्डारपेन गिजियावबो सिथाब बेखौ फुननायनानै सिथाबनो नागिरदों आरोना सिथाबोना सिथाबा नायनायनि गिजिसो नै दा नै आन्डारपेनाव सिथाबखांबाय बा सियावबा दसेनो गोरा जायो नै बेफोर आं क्लास 10 आव गानग्रा आन्डारपेन दाबो दङ अके गाइस दा नै 2 घन्टा 3 घन्टा आराम सान्दुङाव फोरानबाय आङो राखोना राजिया नायनोसै नै दहायनिया नै बेनो गानाय दंखायो ओमफ्राय दहायनि नै बे प्लास्टिकआ गिलासा बेखौ नायग्रोनो ओमफ्राय नैबे फाथो माबा नायदोंमोन आं सिथाब नायदोंमोन जिखुनु जाया नै बेखौ फार्स्टआव नायग्रोनोसै दहायनिनोखा बियो नै बोखानोसो हाबाय नैबे खिन्थु बरिया सिथाबबाय राबावनांगौमोन बियो बिजास माबा सिथाबनाया टाइम नांगौमोन खोमा सानसे दोननांगौ ओमफ्राय नै बेबो आराम सिथाबबाय बे गाया खुबैनानै देखायनायनो नामा लोगोफोर आं दा बेखौ खोलैनायनो दे हायाव बा गाबावा गाबाय नै मोजाङै सिथाबोबा गोबाव दोनोमोनबा बियो माबागौमोन आरो राजोबाखैनो नै सिथाबबावो दाबो जानायालाय जायो नोंगौ एक्सपेरिमेन्टआ फेल थाङाखै खिन्थु आथाया बे बुस्थुआ फेभिकुइक बायदि नङा नालाय ओमफ्राय बेखौ सिथाबनोब्ला माने सिथाबनानै दोननानै अखानायैफोर नायोब्ला साबसिन जायो आरो बेयो मोजाङै रानखांजोबबासो गोरा जाहैगोन आरो लोगोफोर आङो बेखौ मोजाङै फुननानै माबाफिनसै जेनेबा बिदि बेयाव फुनफिनबाय आङो बिदि सिथाबनानै दोनसै बिनिफ्राय गाबोन फुङावहाय नायनोसै लोगोफोर बेखौ दिनै सानसे दोनसै हरसे अखानायैहाय जेनेबा सानसे थानानै नै दा आङो बोखाफिननो नागिरदों आरो मैयाथ' ओइदिनखालिनो बोखाजोबनो हादों ओमफ्राय अखानायै दोननानै माने फुङावहाय बोखानो नागिरबाय दा आङो बिमाखौ बोखाहोनोसै नै मैयानिया बेनोमोन आरो आइखौ बोखाहोनो नागिरदों हागोन ना हाया देन्जार गोरा जाबाय हाबावगोनसो देखाबासो जागोन नामा बे बिराद गोरा जाबाय लोगोफोर बोखानो हानाय नंला बेखौ देखानोसै देखाया र' बेखौ हायाव दोनथ' ओमफ्राय मोनसे दंबावो र' बोरैमोनथाय ओमफ्राय नैबेबो दंबावो गेजेरजों सिथाबनाय बेखौ बोखानो हागोन ना हाया देन्जार गोरा जाबाय बोखानो हाला बेखौ बुना होन दे बुनायलाय गाबाय दोरै थिखोफिन बुनायखौ गाबाय नै ओमफ्राय र' मोनसे दंबावो नैबे फाथो सेरनाखौ बेखौ बोखालाय गाहायाव दोनथ'दे नोंखौबो माबादोंमोन ना गावदोंसो गावदोंसो गुरनायखौसो बे आथासो फाथो गेसाव फाथो सेरनाखौ होबाय हाबाय ओमफ्राय माने जे जायगायावहाय जराया ग्रोब मिलायनाय बे आथाय माबा सिथाबो आरो आङो नैबावहाय खुइना खोख्लैनि दे नैबाव नै दा पेट्रलजों थार्मकलजों आथा बानायनाय मिक्स खालामनानै बे गोरा जाथारबाय खोख्लैनानै नायनि दे जेबो जाया नै आथाया देन्जार जाबाय ग्लु ओमफ्राय एसे बोलो होनानै खुबैनां दे ओरैनो नैबेजों जा बिमाखौ बोखाहोखांबाय ओमफ्राय जोंना बिमाया हायासै आरो बेखौ
बे डेन्जार गोरा जाखाबाय मोजाङै खालामोबा बोखानो हाया बे साल दहायनि साल बे गोसोम गोसोम नुनाया बियो सिङावहाय माने खुथुख्राथ्रामोन आरो ओंखायनो मोजाङै सिथाबाखै गोरा जादों गोरा जानाया ओमफ्राय आखाइजों बोखानो हायाखै बे दंफाङावहाय देनानै होगासिनो थारला गाबाय ओमफ्राय नै बियो ग्रोब समान ना ओरैबो ओरैबो समान बोखानो हाला बेखौ दा नुबाय लोगोफोर माबायदि गोरा जायो आटाया दुनियानि माने बयनिख्रुइबो गोरासिन ग्लु जेनेबा गोहो गोनांसिन ग्लु होननाय जाहैबाय बिदि जायो आरो पेट्रलजों थार्मकलजों मोननैजों मिक्स खालामबा दा नोंथांमोनहाबो नायनायबानो जाबाय न'आवहाय नंगौना नङा दा आं बेखौहाय अखानायैसो नेक्स्ट डेआवसो नायदों आरो माने आंथ' सिगां माने मैया नायदोंमोन नालाय बोखानो हादों माने बे आटाया मोजाङै राननांगौ गोरा जाथारनांगौ जेरै बे ग्लुआ बियो माने राखांनानै गोरा जाबासो सिथाबो नालाय दा बे आटाखौ माने माबायावबो बाहायजायो बै लबारनि बायदिसिना माबा माबि सिथाबा होमबा बिदियावबो बाहायजायो आरो दा एक्सपेरिमेन्टआ मोजां जाबायना लोगोफोर नोंथांनावबो चेक खालामबानो जाबाय बिनिफ्राय भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरोना जोंनि गामिनि सुबुंफोरा मिन्थियाना जाय बिथांमोनहा साइन्स फरायदों बिथांमोनहासो मिन्थिगोन ओमफ्राय मेरला बेखौ एक्सपेरिमेन्ट खालामनाय दङ माने इउटुब फेसबुकआवहाय नुनो मोनगोन आरो नोंथांमोनहा आंबो बेखौनो माने नंगौना नङा भिडिअ खालामनायदोंमोन दा भिडिअखौ फोजोबसै दे लोगोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय मोनफा मोनफा बिनिफ्राय चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामबानो जाबाय नेक्स्ट भिडिअआवहाय आङो जौजों पेट्रलजोंहाय गलायबा माबायदि जायो नोंथांमोननो देखायगोन दा एसेनोसै लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय